Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो जोङो गामियावनिफ्राय फैबाय आरोना फुजा जानानै। ओमफ्राय नै हामलं हुमलं नुजोब्बाय लोगोफोर, मेगन मोदै जाबाय नालाय हामलं हुमलं नुलायबाय आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो, मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरोना। सोरबाफोर आंनि भिडिअ गोदान फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामना गालांना होदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नै जोङो मोनफैबाय, मोनाफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जेबो मैगं गैया, बेनिखायनो जोङो अमा बेदर सावनाय लाबोबाय आरोना। नै अमा बेदर सावनाय लाबोबाय लोगोफोर बाजारनिफ्राय। गथ'फ्रा जाबावनो होन्दोंमोन आरोना, ओमफ्राय स्कुलबो खुलिबाय नालाय थाबावनो हायासै लोगोफोर। थ' मा खालामनो, फैनांगौ जाबाय। ओमफ्राय नै नायदो लोगोफोर, नै खाबावनो ओरैहाय बिमा फिसा, ओमफ्राय नै ओरैहाय गावा फिसाला आरोना। बेखौ बाना होनानै लाबोदोंहाय फुजायाव लोगोफोर। ओमफ्रायो फिसालाया गाहा मोजां मोनबाय आरोना, मोजां मोनबाय गाहाबो, लुगैदोंमोन आरोना। थ' गावथ' मिथिया, ओमफ्रायो बानायहोखांनानैसो मिथिबाय नालाय फिसालाया, ओमफ्राय मोजां मोनबाय आरोना। ओमफ्राय नै फिसालाया मा बानायहोदों, नै गावनि नाम आरोना, गस्लायाव प्रियेन। ओमफ्राय नै मा नाम बेयो, मा पिकचार होनानै आरोना। गस्लाया बियो जेबो गैयामोन आरोना, खालिमोन, गस्ला गोजामोन। ओमफ्राय बेखौनो नैबेखौ बानायहोनानै, ओमफ्राय गावनि नाम आरोना, बेखौनो गानबाय थानो मोजां मोनथारबाय गावहा बिरादनो। आंहा गुफुरखौसो मोजां मोनदोंमोन, ओमफ्राय गावहा गोजाखौ मोजां मोनो आरोना, बिमा फिसानो सानैजों। दै गांदों आङो, जिरायलाय दसे लेखा फरायनोसै दे, जिरायलाय प्रियान। ओमफ्राय नै दसे लेखा फरायनोसै आरोना लोगोफोर। लिरदो दे एसे। बिदि आरोना। नैलै लिरदो, आखाइया मोननैबो बेयाव थानांगौलै गोजौआव। गारियावनो उन्दुबोखादों फिसालाया दसे, ओमफ्राय बेखायनो माने दसे फरायथोंसै आरोना एसेनो लोगोफोर। दिनै माने मेंबायबो, बारा फरायला, एसेल' फरायहोनोसै आरोना। लिरथाराबाथाय माबायो आरो, थ' बेखायनो एसे लिरहोनोसै। गारियावनो उन्दुखानायसो, नाबा उन्दुलांसिगौसो माने। लिरदो दे। ओमफ्राय नै लोगोफोर, नायलाय लेखा लिरनाया एसे लिरलायबाय, मेथाइ जालायबाय आरोना, उखैसोलायबायनो, जासोलायबाय नै मेथाइ। आंबो हारसिं जायो नामा सानैजों जानोसै लाबो आंबो। फाल्थु थियाटार नायनानै, एसामिस थियाटार नायदोंमोनहाय लोगोफोर। ओमफ्रायो बिदि माबा ओरै बिदि बानायनाय दंमोन, बेखौसो गोसोआव लाना फैदोंहाय। एखौनो बानायबाय थायो मिनिथावथावनो। मानो बावलाय बेखौनो बानायबाय थायो मिनिथावनो। गोसोआव लादो आरोना, गोसोआव लाना फैदों फिसालाया, जारलासो। माने फुजायाव थियाटार नायनायाव, एसामिस थियाटाराव बिदि दंमोन आरोना, मा होनो, ओमफ्राय गोसोआव लाना फैबाय फिसालाया। मोजां मोनो आरोना थियाटाराबो जों नायनाया। ओमफ्राय नै बिमा फिसा सिप्स जाबाय एसे, र' मा बिदि हरो। नांबारगा, ओमफ्राय आखाइ सुनानै नांब्ला। थादो दे, जाखांबाय मेथाइखौनो। ओमफ्राय एसेल' लिरदो दे, दसे लिरबावदो, ओमफ्राय आं ओंखाम संनोसै दे बाबा। गाइखेरजों जानोसैनो आरोना। होमबालाय आरो दालि ओंख्रिखौ संलालै आङो दे, आलु एवनोसै दे माने, आलु भाजा एवनोसै, दालिखौ संला आङो। गावनो ओंखायनोथ' आलु भाजाजों गाइखेरजों जादो नोङो। आलु भाजाखौ आं एवहैनोसै, ओमफ्राय नों बेखौ लिरथ'बाय थादो, नङाबा नोङो दानो ओंखाम जायाबा उन्दुलांलायगोन। एवहैनोसै आङो, आलुखौ लेमनोसै आङो, नै फ्राय एवनानै होनोसै आं आलुखौनो। बे उन्दुनोबो ओंखारदोंहाय, माबार जानानै उन्दुनांसिगोन। आलुआनो नै माबायदि,
आलुखौ लेमगासिनो आरो आं नै हानानै सुना लाखांबाय आङो नै लोगोफोर ओमफ्राय आङो दा एवनोसै आरोना आलुखौ एवगासिनो दं आं आलु फ्रायाबो मोनबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय फान्थाव फ्रायबो एवदोंमोन आरो आं देखायलायासै नै फान्थाव फ्रायबो एवदोंमोन ओमफ्राय दाना जोङो दायो जानोसै आरोना ओंखाम फिसालाया बिगासिनो आरोना उखैबायनो दा जानोसै रेडि लाबाय लोगोफोर जोङो नै ओंखाम जानोसै आरोना नै आलु फ्राय ओमफ्राय नै फान्थाव फ्राय ओमफ्राय नै अमा बेदरा दाबो हाननाय जायाखै आरोना अमा सावनायखौ ओमफ्राय नै बिब'आ माबा मा होनो दाउ लादोंनो आरो आं फात्ता गैया आरोना नै लकेल दाउ लादोंनो आरोना ओमफ्राय दा जोङो ज' जानोसै आरोना रेडि लाजोब्बाय नै जानो आलु जाबावबाय नै फिसालाया मस्लिया ओमफ्राय नै प्लास्टिकनिफ्राय लखबबाय आरोना गोलैलायखायसो साम'सा ओमफ्राय नै अमा बेदर सावनाया नै ओमफ्राय दा जानोसै आं दरसे जानाय नायनो र' माबायदिलाय दा न'आव सावनायाथ' टेस्टि जायो आरोना ओमफ्रायो दखानाव सावनाया माबायदि जायो जानाय नायनोसैहाय दुन्दिया होखानाय ना ओंखायनो मोदोमदों आरोना गोथावहाय लोगोफोरजों जानोसै टेस्टि ओरैनोथ' अमा बेदर सावनाया गोथाव जाखायोआनो आरोना बयबो मिथिखायो लोगोफोर थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोरजों दायो जानो थाखाय रेडि लाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना लोगोफोर